हाय लोगोफोर माब्रै दं नोंथांमोना गासिबो मोजां दंना लोगोफोर एकदम ताजा निउस लाबोदों आरो ना एसामिसफोरनि आं हारसाफोरनि दै बे निउसआ लोगोफोर नोंथांमोना खोनाफेरगोना फेराखै मिथिया निउसफोराव नुबायबो जानो हानाय सोरबा नुवाखैबो जानो हानाय खिन्थु आंनि जोनोमाव बे फार्स्ट टाइम दै लोगोफोर आं फार्स्ट टाइम माने खोनाबाय आरो ना बिदि दा निउसाव नुबाय आङो जोंनि आसामावनो बेबो जाखो घटनाया लोगोफोर माने हिन्दीयाव फंसे बाथ्रा दं आरो ना सातमांनि पदबिबा ना मायबा मोनसे दङ आरो ना बुंब्र माने नायब्रबबाय माने बे मोनसे हाबाया बे हाबा दे नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय बे मोनसे हाबाया माने दरा लानो खैना नांगो नायबाय ओमफ्राय थाबैनो हाबाखौ खालामनो लुगैबाय आरो बिसोरना माने गोबाव समावलागै थाले आरो माने बिसोरनो थाब नांगौ आरो ना खैना गोदान हिन्जाव गोदानखौ थाब नांगौ स' बिदिनो तारिख फिक्स जाबाय फिक्स जानानै ओमफ्राय हाबानि तारिख सारिख लाबाय हाबानि पेन्डेल खाबाय हाबाया दा गाबोन खैनाखौ लांनो फैगोन दिनै बासा माने दरानिफ्राय माबा फैयो आरोना बिसिनाव खैनानियाव दरानिफ्राय माने खैनानियाव बुस्थु माबा माबि लाबोनानै सिन्दुर फोनफैयो आरो ना हाखाफोरनिया बिदि मोनसे नेम दं आरो ना हाबानि फार्स्ट दिना हाबाया गाबोनबा दिनै बासायाव माने थांनानै दरानि न'निफ्राय थांनानै माल माथा माबा माबि जा होनो गोनां खैनानो जा डिमान्ड खालामदोंमोन जा मा बिदोंमोन बेफोरबायदि बुस्थु बाहिनीफोरखौ माने खैनानि न'खराव होयो आरो ना स' बिबो थांबाय बे थांनायनि उनाव हराव माने बेनि हराव गाबोन हाबा दिनैनि हराव माने हैना थांखांनायनि उनाव दराया माने खैनाखौ फन खालामबाय आरो ना दराया खैनाखौ फन खालामबाय ओमफ्राय फनखौ रिसिभ खालामाखै होनना बुंदों आरो ना बेयाव बुंनाय निउसाव मोननाय बायदिब्ला ओमफ्राय दराया बुंनाय बायदिब्ला दा रिसिभ खालामासै ओमफ्राय हरनि 11टासो बाजायाव माने मोनसे फन फैबाय होनना बुंदों आरो ना फन फैनानैसो रायलायनानै ओमफ्राय हौवासाया बुंनाय मथे ओमफ्राय उनाव हौवासाया बोरैबा मोननानै नांलायनांसि जादों आरो खैनादों माने एसे तर्का-तर्कि जादों होनना बुंदों ओमफ्राय फनखौ दानना होबाय आरो ना बियो हौवासाया रायलायालासिनो थाबाय ओमफ्राय दाननायनि उनाव गोबां मेसेज फैबाय होनदों आरो ना बिनि माबायाव माने हौवासानियाव माने गोबां खोथा बुंबाय आरो ना जे होनो हाया नोङो इन्जिनियारिं काम गैया 0% इन्जिनियार नों मोनबोनाय बे गोबां माने मेसेज होना बुंदों आरो ना नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला आङो मेसेजखौ एसे होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय ससे होगोन आरो बादि मेसेज होआ आङो नोंथांमोना डाइरेक्ट निउसाव थांनानै नायथां एसामिस निउसफोराव पुरा डिटेल मोनगोन आरो बिनिनो सर्सा सोलिबाय थादों दा ओमफ्राय नेक्स्ट दिना माने दा दराया माने खैना लांनो फैदिया आरो ना लोगोफोर एकदम बोरैया दुखुनांथाव खोथा बेफोर जाबाय नङा होमबा बेसेबां फैसा खरस जादों हाबानि थाखाय दरानियाबो जादों खैनानाबो जादों होमबा सोरनिया लाब जाखो दा बेयाव जों दा साननो गोनां सोरनिया लाब जाखो दा दरानिया लाब जादों जानो हानाय मानो लाब जादों माने दा दराया माबा मोनसे गोरोन्थि मोनदों हिन्जावसानाव बे गोरोन्थिखौ मोननानैनो बिथाङा हाबाखौ केन्सेल खालामबाय माने लांनो फैदो आरो ना जेन खैनाखौ उनाव लांनायनि उनाव जेन बिथांनि न'खरा जुदि सुख सान्ति गैयाब्ला होमबा हिन्जाव गोदान लाबोनानै मा लाब फिसाला सासेल'नो दा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गिबाय आरो ना बिथांमोना जुदि दा हाबा जायै सिगाङावनो बिदि इमान माबाबा हिन्जावा उनाव मा जागोन ना दासो माने हाबानि दिनावसो बे माबाखौ साननो रोंबाय आरो दरायाना ओमफ्राय बुंनाय बायदिब्ला आगोलनिफ्रायनो एसे एनै माने डिमान्डिं खालामबाय थादोंमोन हिन्जावसाया खैनाया होनना बुंदों आरो दराया ओमफ्राय दा खैना लानिफ्रायबा आरो बुङो बिसासो डिमान्ड खालामदों दरा लाहा दा सोर सासेना सैथो सोर सासेना बेसेबां हयथ' बुंनाय बाथ्राया बियो माने दा समनि गेजेरावसो मिथिगोन समा दा जा खैना लादा पुलिस केस होनो ओंखारदों आरो ना लोगोफोर एकदमबारे माने खोनानानै आं बोरैबा मोनदों आरो दा बांसिन दुखुनांथाव बाथ्राया जाबाय माने खैना लाहा बहुत माने फैसा खरस खालामदों होननानै आङो दा निउसाव मोन्दों आरो बुंनाय मथे नंगौबा जुदि हा सा फानलायलायदोनो फैसा गैया दा बिनानावनिबो हाबा खालामबायनो माने हाबायानो थांखांबाय मोननैसो इसोरना दा नैबे बिनानाव सासेबावनि हाबामोन आरो ना हौवासाया बुंनाय बायदिब्ला खैनानि बिदाया बुंनाय बायदिब्ला स' दा सोरनिया सैथो बेसेबां खिन्थु फारनैनाबो लस जादों आरो आंनि बायदिब्ला बिदि खालामनाङामोन जि जालांगौमोन आरो ना उनाव बिदि जानाङामोन दा हिन्जावसानाबो बेसेबां लस हिन्जावसा लाहा ओमफ्राय दरालाबो बेसेबां लस नङा होमबा दाबा मा हैदोंमोन खैनानि नामाव डुप्लिकेटसो हैखो ना मासो हैखो मिथिला आरो दा नङा होमबा नङाब्लाथ' बेफोर फैसायाथ' दरानाबो ओरैनो थांगारबाय पेन्डेल खादो गिदिर पेन्डेल बेफोर पेन्डेलनि फैसा थांदो खना बाना दादो हाबा हुखानि मानसिफोरनो ओंखाम जाहोनो माबा माबि जगार खालामनो बायदो बेदर फिसा माबा माबि नङा होमबा स' बोरैबा नांदों आरो ना खोनानानै एकदमबारे नोंथांमोना एसामिस निउसाव नाय आं निउसनि चेनेलनि माबाखौ लिंकखौ होगोन नोंथांमोना नायनानै थांनानै नायबानो जाबाय आरो ना एकदम माने बुंनो रोङा मोनलायलायदों आरो ना नोंथांमोना थांनानै नायथां एकदम माने फुङाव फन खालामदों आरो खैना लायनो थांलिया होननानै माबाया दरालाहा जों थांलिया होननानै ओमफ्राय खैना लाखो
लिंहरदो होनना बुंदो आरो इसानाव दरालानाव रायलायनो थाखाय ओमफ्राय दरालाहा लिंहरनाय बायदि खैनाला थांदो होनना बुंदो आरो ना ओमफ्राय दा इसोर बुङो दा मा बुंनो बेबो बेखौ बुंलायबाय थादों आरोना जावलायबाय थादों जोंनि गोरोन्थि नङा बिसोरनि गोरोन्थि बिसोर बुङो इसोरनि गोरोन्थि बिदि जाबाय थादों आरोना दा घटनाया स' दा सोरनि गोरोन्थि मार बे दा नायबिजिरबासो मोनथिसिगोन आरोना ओमफ्राय खैनाला थांदोंमोन दरालानाव रिकुइस्ट खालामदोंमोन होनना बुंदो आरोना थेवबो रिकुइस्ट खालामनायखौ बिसोर माना मानियासै होनना बुंदो जनोबो खामफ्लायबो होआखै बुंना बुंदो आरो सेरबो होआखै जनो होननानै दै गरसेबो होआखै होनना बुंदों आरोना खैनाला खिन्थु आरो दराला बुङो जनो होदों साहा फुदुंना होदों होनना बुङो आरोना दा सोर सासेना सैथो मार बेयो दा समनि गेजेरसो मोनथिगोन नोंथांमोना नायलांबाय था एसामिस निउस नाय नोंथांमोना जुदि मोनथिनो लुगैदोंब्ला एकदम जोंनि ओइ बरपेटा हावलिनि जाथाय बेयो हिन्जावसा खैनानि न'खरा खाथुलपारानो गामिनि मुङा ओमफ्राय आरो गुवाहाटीनि दराया हेंग्राबारि लिसु बागाननो बेयो माने गणेशगुरि गोलैयो आरोना स' नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंबा नायनानै प्लिज अननानै साबसक्राइब खालाम आरो सेयार खालामना हो एसे बेनिखायनो गोसथोलायना हाबा जानायाबो एसे मोजां मार बुजिलायोना सानैबो दा बिथांमोना नायनानै हाबा खालामदोंमोन ना मा जाखो होमबा दा नायनानै हाबा खालामनाया बिदिनो जायो सोर मोजां सोर हामा जेबो हमनो हाया नायब्रबनाय खैना लाबोनाया बिराद मुस्किल बेखायनो एसे सानै हयै धैर्य हमनानै हाबा खालामनायाबो मोजां आरोना स' थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय